गासिबो जमा दे एबाराव समाय लायोदि गासै हौवासा आरो हिनजावसा गथ'फोरनि इयुननि जौगाथाय बिथिङाव दावगालांनायाव मदद होनो थाखाय आं 18 बैसोनि उन्दै हिनजावसा आरो 21 बोसोरनि उन्दै हौवासा गथ'फोरखौ हाबा जानायनिफ्राय होबथानो थाखाय आं गोख्रोङै बाहागो लागोन। उन्दै बैसोआव हाबा दाजा उन्दै बैसोआव हाबा दाहो उन्दै बैसोआव हाबा दाजा उन्दै बैसोआव हाबा दाहो उन्दै बैसोआव हाबा दाहो उन्दै बैसोआव हाबा दाजा उन्दै बैसोआव हाबा दाहो